खाम्फा सार जाय BPF दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै। बाराव जयन्त बसुमतारीखौ बिथांखौहाय गामिनि माखासे इयुथ बा माखासे रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय सैया होनना हाग्रामा सारनि जि अपेनिं खालामनाय अन्थाइ थाफा बे अन्थाइ थाफायाव बे अपेनिं खालामनायनि सिम्बलाव नोंसोर बे हाग्रामा सार आरो चन्दन सार आरो खाम्फा सारनि जि अपेनिं खालामनाय बे अपेनिं खालामनायनि बे माबाखौ नोंसोर नुनो मोनगोन। আমার এই সুবাইজাৰ প্ৰাইমাৰী অফিচ প্ৰাংগণত মানে কাজলগাঁও আমাৰ BPF ব্লক আৰু নিচিমা ব্লকৰ 3খন গাঁৱৰ মোটামুটি টোটেল 57 জন মানে বেলেগ বেলেগ পাৰ্টিত থকা ধৰক UPPLত আছিলে GSBত আছিলে তেওঁলোকে আজি আমাৰ BPFত যোগদান কৰিলে। তো বহুত ভাল কথা, তেনেকৈ যোগদানটো মোটামুটি চলি আছে। চবে মানে সকলো ৰাইজে বুজি পাইছে আজিৰ দিনত যে বিটিআৰ চৰকাৰ আৰু একো কৰিব নোৱাৰে, তেওঁলোকে সদায় মিছা মাতি আহিছে, মিছা কৈ আহিছে, ডেভেলপমেণ্টেল কাম একো কৰা নাই। সকলো ৰাইজে বুজি পাইছে, তেওঁলোকৰ কামত বিৰক্ত হৈ পেলাই আমাৰ হাগ্ৰামা ছাৰৰ দলত মানে আমাৰ BPF দলত তেওঁলোকে চবে যোগদান কৰিছে। অন্য জাগাত যেনেকৈ হৈ আছে আমাৰ অঞ্চলতো এই তেনেকুৱা চলি আছে বৰ্তমান। গতিকে আগন্তুক দিনত আমি ভাবোঁ অহা যিটো মানে সন্মুখত যিটো মানে MP ইলেকশ্যন এইটোত আমি নিশ্চয়কৈ আমি জিকি যাম এবছলুট মেজৰিটি লৈ পেলাই। তাৰপিছত সেইটোৱে আমাৰ দুৱাৰ খুলিব BTC ইলেকশ্যনৰ কাৰণে। BTCটো আমি নিশ্চয় আমি চৰকাৰ গঠন কৰিব পাৰিম বুলি আমি আশাবাদী। दिनैनि बे सुबाइझार प्राइमारि अफिसाव जोंनि BPFनि जि प्राइमारि अफिस बेवहाय मोननै ब्लकनि सुबुंफ्रा बा रायजो राजाफ्रा फैनानै दिनैबो जगदान जाफैदों। GSB, UPPL आरो BJP बे मोनथाम दलनिफ्राय दिनै जगदान जाफैनायखौ जों मोननानै जों जोबोद खुसि। आरो बेवहाय जगदान जाफैदों 57 जन आरो 57आव जोङो 57ल' होननानै जों सानजाया। मानो होननानै बुङोब्ला 57आव न'खरसेयाव सासेब्लाबो हमगेलाबो दिनैनि दलाव जोंनाव 200नि प्लास जोंनाव जों रायजो राजाखौ जों मोननो हादों। आरो दिनै जोङो 2024 बे 24 जाय BPF दोलोनि केन्डिडेट बेखौ जोङो देरहाहोनो थाखाय जोङो रावबो दिनै जिरायनानै थायाखै। सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै प्राइमारि लेभेलसिम आरो प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै रायजो राजा गासैबो सासे लिडार बायदि जानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ। आरो जों नुनो मोन्दों फिल्डआव गिदिंनानै जों बयबो BPF दोलोआव स्ट्रंसिन जोङो नुनो मोन्दों। आरो जि दोलोनि दिनै जयन्त बसुमतारी सार बे जयन्त बसुमतारीया दिनै MP इलेक्शननि UPPL दोलोनि केन्डिडेट बिथांखौथ' जोङो निस्सय जेननायखौसो जों नुहुरखाबाय। मानो होननानै बुङोब्ला एक नाम्बाराव जयन्त बसुमतारीखौ बिथांखौहाय गामिनि माखासे इयुथ बा माखासे रायजो राजाफ्रानो बिथांखौहाय सैया होननानै आङो खोनादों। आरो दाख्लैसो सप्तायावहाय थाङाबारि गामिनिफ्राय 200नि खाथियाव आङो खनथामसोखौ आं जयनिं खालामनो मोनबाय। दिनै बेयावनो आं नुनो मोनो एक नाम्बाराव गामियावनो जुदि गोरोबलायनाय गैयाब्ला बियो अल BTCखौ जोंनि क'क्राझार लकसभानि सासे दैदेनगिरि जानानै बा केन्डिडेट जानानै बियो माबोरै सलायगोन बेखौ आं मोनसे सिन्था खालामो। आरो दा बेनि थाखायनो आंहा बेखौनो बुंनो सानदों जाय केन्डिडेटखौ जोङो मोनोब्ला जोंनि BTCआव डेभेलपमेन्टखौ जों मावनो हागोन आरो BTCखौ जोङो रैखाथि होनो हागोन। बेफोरबायदि केन्डिडेटखौ रायजो राजाफ्रा सायख'नानै जोंनि जि खाम्फा सार 15-17 बोसोर BPFआव सासे दैदेनगिरि जाबोखानाय बे दैदेनगिरि जाबोनायखौ दिनै खाम्फा सारा मा मावदों मा मावाखै बबे जायगायाव माबायदि कारापसन दंमोन जि जायगायावहाय BTC एकर्ड जादोंमोन बे BTC एकर्ड जानाय समाव जोंनि BTCआव जेबोआनो गैयामोन। बे समावहाय जोङो 17 बोसोर मावनानै दिनै बिथांमोना डेभेलपमेन्ट खालामबोनाय सासे स्ट्रं दैदेनगिरि खाम्फा बरगयारी सारा दिनै सासे MPनि केन्डिडेट जानो फैबाय आरो जाबायबो डिक्लेयारबो होबाय। जाहाथे बेखौ बयबो नोजोर बोनानै जाहाथे सारखौ दैखो हरनाय बा सापर्ट होनाय आरो पार्लामेन्टआव थिनहरनायनि दायित्वआ जोंनि गासैनिबो रायजो राजानि दायित्व। आरो जोंनि माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनायाव निस्सय खाम्फा सारखौ जोङो दैथायहरनानै जोंनि BTC गिदिर खामानि मावनो लानाय बे खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हागोन होननानै जोङो सानो। दिनै बुंनो थाङोब्ला
UPPL दोलोआ दिनै 4 बोसोर जाबाय BPF दिनै सरखार सालायनानै दिनै बेवहाय जोङो नुनो मोन्दों बिसिबां गिदिर बिसोरो खामानि मावनो हादों सरखार जानाय बेलाथ' बिसोरो 5-10 लाखनि 1 किल'मिटार 2 किल'मिटार लामाखौथ' बिसोर मावखानांगौखा बियो माने सरखारनि खामानिखा बा जा सोलिबाय थानाय सरखारनि खामानि माव जायखिया सरखारा फैया मानो बेखौलाय मावखागोनखा बेयावनो बिसोरो गोबां माने गिदिर खोथा बाहायो इदि मावबाय सोलायनाय लाबोबाय माबा हेन टेन लाबोबाय होननानै नाथाय जोङो गासैखौबो जों नुनो मोन्दों दिनै हाग्रामा सारा जेब्लानाखि 17 बोसोर सलायदोंमोन बे 17 बोसोर सलायनायावहाय दिनै हाग्रामा ब्रिज बायदिखौ बियो दिनै बानायफैबाय दिनै आइ फुवालि दालां बायदिखौ दाख्लै जेब्लानाखि प्रमद बर' बिथाङा दाख्लैयो अपेनिं खालामदोंमोन बिनि सेम्बोलाबो नोंसोरो नुनो मोनगोन आर'नाइ रादाब निउसाव नोंसोरो हाबनानै नाय बेयाव हाग्रामा सारनि जि अपेनिं खालामनाय अन्थाइ थाफा बे अन्थाइ थाफायाव बे अपेनिं खालामनायनि सेम्बोलाव नोंसोर बे हाग्रामा सार आरो चन्दन सार आरो खाम्फा सारनि जि अपेनिं खालामनाय बे अपेनिं खालामनायनि बे माबाखौ नोंसोर नुनो मोनगोन गतिके आं बेखौनो आसा खालामदों जाय बिथांमोना जोंनियाव फैदों आरो बिथांमोना स्ट्रं इयुथ लेभेलनिनो गोजा आरो माखासे पेरेन्टसनिबो दङ बिथांमोना दा जोंनो खोथा होबाय जोङो MP इलेक्सनाव जाय केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ देरहाहोनायनि दायित्वखौ जोंबो लागोन आरो जोंबो सासे लिडारशिप जानानै जों खामानिखौ मावगोन होननानै बिथांमोननो खोथा होनायनि थाखाय बिथांमोननिफ्राय जों गोजोननाय मोन्दों आरो जि जोंनि खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ जों जिरायनानै थायाखै आरो जों गोबां खामानि मावनांगौ दङ आरो गोबां जयनिं दङ आरो बे जयनिंखौहाय जोङो माखासे टाइमफोरनि माने सर्ट टाइमावहाय जों बेखौ खालामनो हायाखै खिन्थु जों साननैसोनि गेजेरनिफ्राय जों ओंखारफिनलायबाय आरो इलेक्सन खाथिसिमाव जोङो गोबां रायजो राजाखौ जोङो मोनबावगोन निस्सय जोङो MP इलेक्सनाव जों देरहाहोनानै जोंनि जानो गोनां जे लिडार बा जोंनि सार खाम्फा बरगयारिखौ जोङो पार्लामेन्टआव जों थिनहरगोन आरो जोङो बेखौ जोङो लिडार खालामनानै जोङो रायजो राजानि नांगौफोरखौ जों सुफुंगोन